ओरैनो जोंनि सेन्ट्रेल UPPLनिफ्राय मोनसे बिथांखि लादों। बे बिथांखिया जादों सुबुं हान्जा आरो सम्पद हान्जा। बे मोननै हान्जाखौ लानानै मोननै हान्जानि आसनिनि गेजेरजों बा थांखिनि गेजेरजों जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारियाव हाबनानै जोंनि UPPL दोलोनि जा बे बिथाखोखौ माबोरै जौगाहोनांगौ बेखौनो जोंनि 40 नं चिरां दुवाराव मैयानिफ्राय जागायजेननाय जाबाय आरो दिनै बे नैथि सान। आंनि रेकर्ड बायदियै आं चेलेन्ज खालामनानै बुंनो हायो दिनै समस्त BTRनि जेसेबां हालाम दङ बे हालामनि गेजेराव जोंनि नैबे दादगारि हालामा बयनिख्रुइ जौगासिननाय हालाम होननानै जों सिनायथि जानो थांगासिनो दङ। मानोना थांनाय 17 बोसोरावहाय 33टा गामियाव BPFआ मोनथामल' जायगायाव दैनि आसनि होदोंमोन। दैयानो जोंनि बेवहाय केरासिन एबा सनानिख्रुइबो दामिसिन मोनसे बेसाद बे हालामाव। गतिके जोङो दैनि जेंनाखौ फोजोबग्रोनो होननानैनो थांनाय बोसोरसेनि गेजेरावहाय 1.5 बोसोर दा सोलिगासिनो दङ बा 2 बोसोर सोलिगासिनो दङ। बेनि गेजेराव जोङो आउट अफ 33 भिलेज 14 भिलेजाव जोङो डेप्थ बरिं खालामनानै मानसिफोरनो गोजोनग्लाय होनो हानायनि जोंनि जा जिउ दैयानो मानसिनि जिउ नालाय बे दैखौ जोङो राननानै होनो हाबाय थागासिनो दङ। आरो बिदिनो गोबां आसनि जोंनि बेवहाय जालांबाय। फिसा फिसौ लामा जादों, कालभार्ट जादों, प्रटेक्सन जादों। बेफोरनो जोंनि मेइन बेसिक इसुमोन नालाय बेफोर खामानिखौ जों मावलांगासिनो दङ।